निउस पर्टल मिडियानिसिम नोंथांमोन साफ्रोमखौबो जोंनि आम्बागाव दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादनि जानानै हामलायनाय जासिहरनाय थाबाय। दिनै खोब बिहेक बिदि मोनसे प्रग्राम जों फरायसाफोरनि थाखाय जों लादों जे मिरु दुलाराय बर' फरायसा आफादजों फोसावजानाय आदब आरो गुन गोनां सोलोंथाइ बिथिंखौ लानानै फरायसाफोरजों फरायसालियाव लोगो हमनाय, फोरोंगिरिफोरजों सावरायनाय आरो बेबायदिनो एकाडेमिक्स लेभेलाव सोलोंनाय बे बिदायाव खामानि मावलांनाय बे आदर्शखौ लानानै बा बिनि जे कमान्डखौ लानानै जों आम्बागाव दख'रायाबो दिनैहाय बे थांखि बायदियै गिबि खेबनि थाखाय नैबे सेसनाव जोङो नैबे आम्बागाव सारियालि खाथियाव थानाय जे बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्म हायुङारि सोलोंसालि बेवहाय जों बेखौ जागायदों। बेनि उनावहाय जों फारियै गुबुन गुबुन फरायसालियाव जों लालांबाय थानो नागिरदों। दा उद्देश्यआ बेनो जे गुन गोनां बा आदब बे फरायसानि जे मोनसे मावथांखि जेन' जोंनि फरायसाफोरा सोलोंथाइजों लोगोसे गावबो माबा मोनसे सेल्फ रिलायन्स बा इस्टाब्लिसखौ जों खालामनो हायो। जे बे थांखिखौ जों बरायदों आरो बरायनानै जेरैबायदि फरायसाफोरखौ लोगो हमनांगौ दं, जेरैबायदि बिसोरखौ जोङो पिकआप लालांनांगौ दं, जों बै हाबाफारियाव दख'रा हिसाबैबो जों जानजि खाफ्रादों आरो फैबाय थानाय बोथोरफोराव खोब माने जोंनि बर' मिडियामाव जेन' गथ'फ्राबो बारा जायो। दिनैहाय मोनसे प्रब्लेम फैदों जोंनि ससाइटियाव जे टिचार्स स्कुल माने एनरलमेन्ट आरो दा नैबे मोनसे मोनथामनि जि इसुसफोर दं। दा बै खोथाखौ लानानै जों सिन्था खालामदों आरो बेखौ जुदि सुफुंनोब्ला नैबे मिशन स्किल आरो नैबे मिशन जे आदब बे गुन गोनां बे मोनथाम जिनिसनि गेजेरजोंसो जोङो जोंनि बर'नि इसुसफोरखौ जों एसे एनै माने सुख'लांनो हागोन। दा उद्देश्यआ जाहैबाय मा दिनै निउ इडुकेसन पलिसियाबो बेखौनो साबजेक्ट हिसाबै रेकगनाइज खालामनो थांगासिनो दं स्किलनि सायावनो। दिनैहाय डान्सखौ मोनसे साबजेक्ट होनो थांगासिनो दङ। दिनै कार्पेटारफोरखौ लानानै होनो नागिरदों गुबुन गुबुन मोनसे साबजेक्टसफोरखौनो जेखौ जोङो दैलि लाइफआव बाहायो। दिनैबो बेखौनो दुलाराय बर' फरायसा आफादा बेखौ कपि खालामदों बे नङा। बेखौ जोङो बे निउ इडुकेसन पलिसिनि सिगांनो जेखौ जोङो मोनसे थांखि लाखाबाय। दा बेयावनो जों बे नोजोर होनानै खामानि मावलांनो नागिरदों जेन' जोंनि बर' मिडियाम बा जोंनि बर' गथ'फोरा गुन गोनां सोलोंथाइजों लोगोसे स्किल डेभेलप खालामलांनो हायो। बेनिफ्राय बे उद्देश्यआव थाबाय। बेनिफ्राय जों बेखौ खावलायनो नागिरदों नैबे नोंथांमोननि नैबे मिडिया बा पर्टेल निउसनि गेजेरजों जे जोंनियावहाय जे फोरोंगिरिनि समस्या फरायसालिफ्राव बे समस्याया दिनैहाय बे मोनसे रिजाल्ट दिनैनि जे फरायसालिनि अबस्था बे मोनसे लास्ट 10 इयार्सनि सिगांनि मावनाय फिथाइ बियो। बेखौहाय आं मोनसे गाव पार्सनेलि मोनदांदों। मानो होनब्ला थांनाय 10 बोसोरनि सिगां थांनाय 5 बोसोरनि सिगां जोङो जोंनि बर' मिडियामफोराव जोंनि गथ'फोरखौ जों हराखैसै। दिनैहाय गभर्नमेन्टआ बेयाव मोनसे प्रायरिटिखौ लानो नागिरबाय खोमा आं बिदि फिल खालामदों। थारमाने मारै जों बेखौ नुनो मोनदों जोंनियाव एनरलमेन्ट गैयिखाय टिचार रिक्रुटमेन्ट खालामनानै होआ। दा बे जोंनिनो मोनसे बै समावनि मावनाय दिनैनि बे फिथाइ। बेनिखाय फै जों मोनसे थांखि लानो हायो। दा जोङो बर' मिडियामाव जोङो खनसे जों हरबावनि जिहेथु जोंनि बर' मिडियामनि थाखाय मानसिफ्रा सहिद जानो गोनां जादों। दा बै बर' मिडियामखौ लाखिनोब्ला जों बर'फोरना जों मोनसे थांखि लानांगोन जे बर' मिडियामनि गेजेरजों जोंनि गथ'फोरखौ जों गोरों खालामनि। दा बेखौहाय जोङो मोनसे मरेल थाबाय। जों खिन्थु बिथांमोनखौ जों आर्ज खालामनो नागिरदों। थारमाने खावलायनो नागिरदों बिथांमोना जेन' बर' मिडियामाव सोयो आरो बर' मिडियामनि गेजेरजों जों जेरैबायदि जोङो पस्ट ग्रेजुएसन खालामनानै बा जेरैबायदि जोङो टिचार रिक्रुटमेन्ट होलांनांगौ बैफोर स्टेपफ्रा जालाङो। खिन्थु जोंना स्कुला जुदि थैलाङोब्ला स्कुला जुदि जोबलाङोब्ला एनरलमेन्टआ खमायलाङोब्ला प्रायरिटिया जोंहा बहा थाहैगोन बे मोनसे गिदिर सोंलु थाहैबाय। दा बेनिफ्राय आं बेखौबो मोनसे खावलायनो सानदों जोंनि दख'रानि आफादनि जानानै जोंनि गभर्नमेन्टनिसिम बा BTC आव जाय गोहो खुंथायफ्रा दङ जों बिथांमोनखौबो खावलायनो नादों जिहेतु 6th शिडिउल एडमिनिस्ट्रेसना गाव गोहो खुंथाय। दा बेखौ नोजोर बोनानै जोंनि रिक्रुटमेन्ट पलिसिफोराव जोङो लेंगुवेज फर्मुलाफोरखौ जों लानानै जुदि जोङो रिक्रुटमेन्टखौ होयोब्ला जोंनि स्कुलफोरनि माखासे जि इसुसफोर एनरलमेन्ट खमायनाय स्कुल जोबलांनाय बैफोरखौ जोङो हमथालांनो हागोन बायदिखौ नुहुरो। थारमाने बेनिखायनो जोङो गभर्नमेन्टखौबो एपिल खालामनो सानदों जोंनि दख'रा आफादनिफ्राय जानानै जेन' गभर्नमेन्टआबो बे नोजोराव जोंखौ नोजोर लाखियो। बर' मिडियाम थांनानै थानायखौ खोब कठिन जानानै फैबाय थादों। दा बेखौहाय गभर्नमेन्टनिफ्राय जेरैबायदि मावनांगौ बिथांमोनाबो मावदों नाजादों जोङो नुदों। दा बिनि गेजेरजों समा लागोन बेखौबो जों फोथायो। अब्लाबो जों बेखौ बुंनो नांगोन जे बिथांमोना एज सुन एज पसिबोल जेसेबां हायो थाब मावनाया मोजां। मानो होनब्ला समस्याया दिनैनि बे बोसोरसे दिनै जाना थांबाय एडमिसन आरो बे बुस्थुआनो नेक्स्ट 5 बोसोरनि गेजेराव जोंनियाव मोनसे प्रभाब खोख्लैनो हागौ।
बेनिखायनो जों खावलायनो सानदों नैबे मिडियानि गेजेरजों जेन' जाथि हिसाबैबो जोङो बे मिडियाखौ जों एक्सेप्ट खालामनो हानाय बायदि जाथि हिसाबैबो जोङो जातीयबादखौ लांनोबा बर' मिडियामखौबो जोङो लांफानांगोन बेनिफ्राय बे बर' मिडियानिफ्राय जोङो मोजां जोङो ससियेल साइन्टिस्टफोरखौबो जोङो लाबोनो नांगोन दिनै बर' मिडियामाथ' बे नङादि जों सोरखौबा बेखार खालामदों सोरखौबा जों माबा मोनसे खालामदों बेथ' नङा दिनैहाय जोंनियाव मा नुनो मोन्दों दिनै कम्पिटिसन जादों जोङो गुबुन मिडियामाव सोनाय गथ'फोरा कम्पिटिसन जाबाय आं उमुगाव हरगोन नों थुमुगाव हरगोनब्ला खिन्थु बर' मिडियामाव जों कम्पिटिसन होनो हायाखै खिन्थु मिडियामा बे मोनसे जास्ट लेंगुवेजसो बियो नों बर' मिडियामाव फरायोब्लाबो नोङो सोलोंथाइखौ नों गोग्गोखौ मोनगोन नोङो गुबुन मिडियामाव फरायबाबो मोनगोन नाथाय बे नङादि जोङो बर' मिडियामखौ जों इगनर खालामोब्ला जोङो जे गोग्गो सोलोंथाइखौ जों बेलेगावसो मोननो हागोन बे नङा लेंगुवेजआ मोनसे बे स्किल्ससो माबासो बियो मोनसे सोलोंथाइनि मोनसे सोलोंलांफानाय लेंगुवेज सोलोंलांफानाय मिडियामा बेनि गेजेरजों दा बेखौ जों प्रायरिटि होआलासिनो जोंनि आइ आफा बर' बिमा बिफा बिदाफ्रा अब्ला जों बर'आव जुदि प्रायरिटि होयोब्ला जोंनि फैबाय थानाय दिनाव जोंनि मोनसे रिक्रुटमेन्टनि पलिसियाव निस्सय खामानि होगोन जोंनि एनरलमेन्टनि सायाव खामानि थायोब्लानो जोंनि सोलोंथाइफ्राबो थागोन दिनैहाय भारत सरकारा जे लेंगुवेज प्रम'खौ लाबोदों दा बिनि उद्देस्यआ बेनो जे भारत सरकारनि उद्देस्यआ जाहैबाय मा बिसोरबो मोनसे लेंगुवेज हिन्दीखौ एस्टाब्लिश खालामनो नागिरदों भारतआव दा बिदिब्ला जोंबो जोंनि बर'फोरा बेखौ सिन्था खालामनांगोन जे गोहोमाव बे एरियायाव जों बर'नि गोहोमखौ खोख्लैनांगोन दा बर'नि गोहोमखौ खोख्लैनांगौबा बे 30 सिलेक्सननिफ्रायनो जोङो खालामगोन आरो बेवहाय जोंनि 6टा थानाय हाइ स्कुलनि गथ'फोरखौ जों लागोन क्लास 10आव थानाय गथ'फोरखौ बिसोरनि मार्क्सफोरखौ नायनानै आरो बिसोरनि थाखाय जों जेरैबायदि स्पेसियेल केयार टिउसननिफ्राय लानानै बिसोरखौ टाइम टु टाइम भिजिट खालामनाय बिसोरनि एकाडेमिक्स आपडेट जों बेखौ नोजोर लाखिगोन जे बेसेबां इमप्रुभ जादों फरायनाया बे माबायदि लालांनांगौ जों बेखौ जों माने लालांबाय थानो नागिरदों नोंथाङा सरकारि साख्रि नागिरदोंना नोंथांनि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां नोंथांनि थाखाय दं एडुकेट पइन्ट जेराव नोंथाङा सोलोंथाइ लानायनि गेजेरजों सरकारि साख्रिनि गुबुन रोखोमनि गोब्राब आनजादफोरखौ उथ्रिसारनो हागोन आरो गावनि आथिङाव गसंथानो हागोन बे एडुकेट पइन्टआव नोंथांमोना एसएससि बैंक पिअ बैंक क्लार्क बैंक एसअ इउपिएससि एफएससि डिफेन्स रेलवे स्टेट इन्सुरेन्स एएअ एडिअ एसिस्टेन्टजों लोगोसे स्टेट लेभेल जब आरो माखासे सरकारि साख्रिनि आनजादाव गोनांथि जानाय आयदाफोराव सोलोंथाइ लानो हागोन मख'नो गोनांदि बे सोलोंसालियाव साख्रिनिल' नङा बेयाव MBA आरो सैनिक स्कुल बायदियाव एडमिशननि थाखाय एन्ट्रेन्स होनो थाखायबो सोलोंथाइ लानो हागोन बे सोलोंसालियाव गाहाम थाखो खथानि सुबिदा दं आरो सम मथे नोंथांनि सोलोंथाइखौ बे सोलोंसालियाव होनाय जागोन बेखौबो मिथिनांगोन दि बे एडुकेट पइन्टआव सोलोंथाइ लानानै बावैसो 2021-22 इं मायथाइनि एसएससि जिडिनि आनजादाव गासै 11 सा सोलोंसाफोरा उथ्रिसारनो हादों बारा नङा गासै 15,000 रांजोंनो नोंथाङा बे सोलोंसालियाव 6 दानसिम सोलोंथाइखौ लानो हागोन बे सोलोंसालिया क'क्राझार बरपेटा रड गवालपारा आरो बङाइगावआवबो दं क'क्राझाराव सोलोंथाइ लानो गोसो गुदुं जानाय सुबुंफोरा 70020261133 9101 536360 70020261133 9101536360